बाहाय मोनसे टपिक दं आयदा दं बेयो जाबाय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म एंड ड्रीम फॉर वाइब्रेंट बड' कम्युनिटी मोनसे सोंलु फैनो हागौ बिटिआर गोरोबथाजों लोब्बा लाखिनानै बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म आरो बिथांनि सिमांखौ लानानै बे टपिकआ मानो फैखो माने बे गुबैयै बुंनो थाङोब्ला बिराद गिदिर मोनसे सोंलु आरो बिनि फिननांगौआबो बिराद चेलेन्जिं हारियानो चेलेन्जिं अबस्थायाव दङ दा बेनिखायनो जोंदि उपेन्द्रनाथ ब्रह्मखौ बड'फा होननानै जोङो बलायनानै लाबाय बिखायाव बजबनानै लाबाय बेनि माखासे ओंथि गोनां बाथ्राखौ आङो बेखौ गोलावै फिननांगोन नङाबा रायजो राजानि गेजेराव अरायबो मोनसे सन्देह मोनसे बुजिनो हायै माबा मोनसे समस्या जानानै थागोन दा जों मिथिगौ बर' हारिहा सिनायथिनाय थानाया बै जुगनि जोंनि माइथलजिकेल एरानिफ्रायनो एपिक एरियानिफ्रायनो महाकाब्यनि जुगनिफ्रायनो जोंनि सिनायथिया दं आरो बिनि उनावबो जों रायजो खुंबोनाय जोंहा राजा थाखानाय बेफोरबो बास्तब ब्रिटिश जुगाव दाब दाब जायगायाव हाया आरो बबेबा समाव देरहानानै दिप्ल'मेसि खालामनानै बर' राजाफ्रा बर' हारिया दावहा नांबोनाय थाबोनाय बाथ्राबो बे जोंनि हिस्टरिकेल मेटार्स बेखौ बयबो मिथिजोबगौ होमब्ला जोंहा जाथि हिसाबै बे बुहुमनि बिखायाव मोनसे गिदिर स्टेटास दङमोन बे फोरमाना रोखा नाथाय दुखुनि बाथ्रा बेनो मोनसे ओरैबायदि सम सफैदोंमोन अलखद सम सफैदोंमोन जे समाव जोंनि बे एक्जिस्टेन्सआ दंखायो होननाय स्वीकृति मोननाय जारिमिनाव स्वीकृति मोननाय महाकाब्यआव स्वीकृति मोननाय मानसि बे हारिया लेथेर फेथेर मोनसे डिसमेन्टेल जेरैबो गावसारनानै थानांदोंमोन गावजों गावनो बुलाय सुलाय जादोंमोन आरो जों गावखौनो गाव गेदेमा हारि हिसाबै जों खोमानानै लानायल' नङा शेष पर्बआव मा सफैबाय मार्जिनालाइज जानानै जोबथानाय समसिम जानानै जोंहा जेबो अस्तित्व गैयै राजाखौथ' बाद हो रायजोखौथ' बाद हो जोंखौ सिनायथि होनो थाखाय साइमन कमिसननि सिगाङाव जोङो ट्राइबेल होननानै लानांगोन आरो बे ट्राइबेलनिफ्रायसो जोङो सिनायथि लाफिननाय सम सफैदोंमोन बे समनि खोथाखौ एसे रायखांजायो जों बोरैहाय बेबायदि अबस्थायाव सफैदोंमोन जेब्लानाखि स्वाधीनता इन्डिपेन्डेन्ट मुभमेन्टआ बिराद गोब्राब जायो भारतखौ स्वाधीनता होलांनायनि जा प्रिपेरेसन जा थियारि जानानै थाग्रोदोंमोन ब्रिटिश सरकारा अब्ला जोंनि बे भारतनि गेजेराव गोग्लैसोनानै थानाय हारिनि गेजेराव डक्टर आम्बेडकारा ओरैबायदि थियारि सांग्रां मानसिमोन बे स्वाधीनताखौ जोंनो नांथ'वा मानो नांथ'वा बे समाव स्वाधीनता मोनोमोनब्ला जेरै दं एरै थागौमोन गोजौयै थाबाय थागौमोन आरो डिप्रेस्ड क्लासआ नाग्लिजानानै जोग्लिजानानै थानाय बे हारिया खुनुदिनबो सिखांनानै थाफिननायनि खुनु राहायानो गैयामोन बेनो डक्टर आम्बेडकार बादि मानसिया जोंनो उदांस्रि नांथ'वा होननायनि खार'ना बेनोमोन आरो बिथांनि आवाजनि थाखायनो ब्रिटिश सरकारनिफ्राय फैनानै डिप्रेस्ड क्लासनि मानसिया माबोरै दं मोनसे कमिसन बानायदोंमोन बे कमिसननि नामानो साइमन कमिसन बे साइमन कमिसनाव जेब्ला
जोंनि बर'फ्राबो गुरुदेव कालिचरननि दैदेननायाव आरो बेनिफ्राय माखासे एफा एनै लेखा रोंनाय सेंग्राफोरनि गेजेराव ओंखारनानै सानजा आरो सोनाबनि जेसेबां बर' हारिनि मानसिफोर दं गुबुन गुबुन सिनायथि लानानै बे साइमन कमिसनाव थांदोंमोन। साइमन कमिसनाव कुनु रेकगनिसन गैया, मा अर्गेन मा जाथि मिथिखाया, थेवबो खायदा खालामनानै सासे खन्दिकर साहाबा मोनसे मेम'रेन्डामखौ लिरनानै बे मेम'रेन्डामनि रेकगनिसननि थाखाय नाजानाय जादोंमोन। थेवबोनो गैया, हाबोनायनि खुनु अबस्थानो गैयामोन। आरो बेनिफ्राय मोनसे प्रश्न जादोंमोन, जेब्लानाखि मेम'रेन्डाम साबमिट खालामो, बे मेम'रेन्डामावथ' नोंसोर बर'फोर लिरनाय नङा, बे मेम'रेन्डामा सासे मुस्लिम लिरनायसो, माबोरै बे जानो हागौ? अब्ला सिमान जानो बाध्य जादोंमोन जे जोंनि गेजेराव लेखा गोरों मानसि गैया। बे लेखा फरायैयानो जोंनि अभिशापमोन। रुपनाथ ब्रह्मआ बे समाव डिग्री कलेजाव बिएआव फरायो। बेखौ बुंनानै लानो बायदों, नंगौ जोंनाव सासे दङमोन, नाथाय बिथाङा परिखा दङ, बेनिखायनो जों बिथांखौ लाबोनो हायाखै। मेम'रेन्डाम लिरनो बा मेम'रेन्डामखौ फरायथिनानै खिथानो सासेबो बर' गैयामोन, जायनि थाखाय बे अबस्था फैदोंमोन। दरजा गैयामोन। बे समाव सुबेदार बेलगम कसारिया बिथाङा बिखाफोरजों बिथाङा संखादोंमोन, आङो ब्रिटिश सरकारनि गोबां खामानि मावबोबाय आरो खोनानो मोनो बिथाङा पन्चम जर्जनि बडिगार्डमोन। तखन बिथाङा बे लिरनाय अबस्थायाव गैया, बै समनि बोराय बोराय मानसिनिफ्राय खोनानाय बाथ्रा। बिथाङा बिखाफोरनो आंखौ जुदि बेयाव हाबहोआबा, साइमन कमिसनाव जुदि आंखौ हाबहोआबा आं दर गिदिर खावगोन। अब्ला बिथांनि सिनायथिखौ मोननानै साइमन कमिसननि मानसिफ्रा पारमिसन होनांदों, बिथांखौ हाबहोदों। आरो बे मेम'रेन्डामखौ होनबासो मोनफा मोनफा दफा एकदम उइथ डिउ पारमिसन माने बेखौ जाथाय खालामदों, इन्टारभिउ बादि लादों। मा खार'नै बिथांमोना डिप्रेस क्लास पलिटिक्सआव अरायबो दंखायो। आसामाव बर' हारि गैया, बयबो हिन्दु जाजोब्बाय। बे पिक्सारजों लानाय, बे सेबटेजजों लानानै बर' हारिनि खुनु अस्तित्वआनो बे समाव गैलामोन। खालि बे समाव बेखौ रायखांनानै लासैनो फैदोंमोन। बे डिप्रेसफोरखौ जोङो एसटि खालामनानै जों लासैनो बे लाहार फाहारखौ खालामनानै लाबोनो हादोंमोन। जों स्कुल फरायनो मोन्दोंमोन, जोङो काउन्सिलफ्राव जायगा मोन्दोंमोन। दा बेबादिनो खुब दुखु गोनां जोंनि थांनानै थानाया, जोङो जेखुनु गोजा सेरथे जानानै थानाय मोनसे हारिया जाखांना फैदों। जेब्ला उदांस्रि मोनबाय, बे उदांस्रि मोननायनि लोगो लोगो जेब्लाखि कनस्टिटिउसनाव लेंगुवेज बेसिसाव स्टेट अर्गानाइजेसन जाबाय, अब्लासो बर'फ्रा गाव गावनि जिहेतु जोंहा दंखायो, जोंहा मोसानाय दंखायो, हारिमु दंखायो, धोरोम दंखायो, राव दंखायो, गासिबो दंखायो। बे दंखायोखौ लानानै जोंहा जांख्रिखांनायनि आरो मोनसे गोदान सम सफैदोंमोन। नाथाय बेवबो जों माखासे पलिटिकेल सेबटेजफोरखौ जों बुजिनो हायैयाव जों मा खालामदों, जोंनि बोलोखौ लानानै, जोंनि बोराबनायखौ लानानै, जोंनि रागखौ लानानै बिभिन्न धरनै जों जांख्रिखांबोदों। जों अस्त्रनि खोथाखौ सिन्था खालामदों, दावहा नांनायनि खोथाखौल' सिन्था खालामदों। मानो जाथियानो दावहा नांग्राखामोन। फैयै फैयै नुनो मोनबाय पलिटिकेल पार्टि जायो। बे पलिटिकेल पार्टिफ्राबो गावजों गाव गावबागाव इडिअलजिजों, गावबागाव माने साननाय हनाय भिजनजों बिथांमोना मावदों। बय गावजों गाव गोरोबथा जायाखै, गावजों गाव बेरेखा जालायलायनाय। जों जे थांखियाव हारिखौ फोथांफिननायनि सिमां नुदोंमोन, बे जानानै फैयाखै। बे समावनो जाबाय बे दुलाराय फरायसा आफादनि रल। बेनो जाबाय जोंनि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ जे समाव गावनि हाल खालामदों, गावनि आखाइजों बेखौ दैदेनो। बेयाव बिथाङा राइट डिरेक्सन होनो हादोंमोन। माबोरै राइट डिरेक्सन होखो? जोङो बोलो दं होननानै जुजिबाय थाजाया।
बे जादों बुद्धिनि जुग बे जादों पलिटिक्सनि जुग बे जादों क्रिटिकेल जुग डिप्रोभेसननि जुग अब्ला जों बेबायदि खालामाब्लानो जों ओरैबायदि डेम'क्रेटिक भाबै जोङो दाबि खालामनो हायो नामा ओरैनो बे एबसुनि आन्दलना गोदान महर लानानै बेखौ जुजिनाय जादोंमोन आरो थारैनो बिथाङा ओरैबायदि खाथिदों ओरैबायदि स्टाडि खालामदों बेनि फलाव बिथाङा मोनसे गिबि जोंनि स्टेप फार्स्ट स्टेपखौ बिथाङा बे आगानखौ सोलोंनो हादों आरो बिनिफ्रायनो बेल' नङा गभर्नमेन्टजों बिथाङा डायलग खालामनानै जिखिनि सुबिदाखौ आदाय खालामनायनि उनावबो बिथाङा माखासे भिजन दंमोन माखासे सिमां दंमोन जाय मानसिफ्रा बिथांजों लोगोआव दंमोन बिथांमोनहा साबसिनै मिथियो बेनिखायनो दिनै भिजन एन्ड भाइब्रेन्ट कमिउनिटि होनायनि प्रश्नआ बेयाव फैदों दिनै भाइब्रेन्ट जायो बिटिआर खालामनानै दा स्टेप बाय स्टेप दाबि खालामनानै जेला जेला बे बिटिआरनि बे जोंनि एकर्डआ सफैयो बिसोर जों नुनो मोनबाय मा बिथांनि सानलांनाय माखासे दफानि सायाव बेफोरखौनो इलास्ट्रेसन खालामनानै बेफोरखौनो आरो जोंनिफ्राय मडिफाइ खालामनानै दिनै बे स्टेपआव फैनानै जोङो बेबादि अरायबो थुंग्रि थिखाङाब्लानो इन्टेलेक्सुवेल फाइटआव जों आगान सुरबाय दिनै जोंनि मोखाङाव सासे गेदेमा दं बिथां गबिन्द बसुमतारी बिथाङा जेब्लानाखि अस्त्रखौ नागारनानै क'क्राझाराव जोङो मिटिं खालामदोंमोन आंबो दंमोन बिथाङा मोनसे खोथा डिक्लेरेसन खालामदोंमोन जों आरो थुंग्रिजों हाबाय थाला जों इन्टेलेक्सुवेल फाइट खालामनांसिगोन जों जुजिनांसिगोन जोङो बुद्धिजों जुजिनांगोन बे खोथा बेखौ बिथाङा आंनि मोखाङाव दं बिथाङा बे समाव बुंनांदोंमोन बे जोङो अस्त्र लाबाय थानायल'जे जाया बे खोथाखौ अस्त्र लाग्रा मानसिफ्राबो बिथांमोनहा रियेलाइज खालामदोंमोन दा बे खोथायैनो बिभिन्न बिथिंखौ जों जुदि सानना नायोब्ला माने उपेन्द्रनाथ ब्रह्मआ जि स्टेप लादों जि आगान सुरदोंमोन बेनो राइटमोन मानो होनोबा जों दिनै नुनो मोनोबा इन्डिया इन दि मेकिं भारतआ लायनो नंगौ भारतआथ' सब माने गासिबो रायजो फिसा फिसाजोंनो हयथ' इउनाइटेड इन्डिया होननाय खुनु गैयामोन भारतबर्षआ माइथलजियावसो दं भारतबर्षआ जोंनि महाकाब्यआवसो नामाव दङ रामचन्द्र धर्मखौल' फोसावदों खिन्थु गथा खिन्थु बे मडार्न जुगाव इन्डियानि जे अस्तित्व गैयामोन जायनि थाखाय महात्मा फादार अफ दि नेसन होननायनि खारना बेनो बिथांनि दैदेननायजों बिथांनि साननायजों बे दाब दाब माबा जोंनि रायजोफोरखौ फिसा फिसा रायजोखौ ज' लानानै दिनै इन्डियान रिपाब्लिकखौ जों बेखौ महर होनाय दा बाथ्राया बेना जोंहाथ' बर' इन्दि मेकिं नङा बर'आथ' दंखाबाय बेखौ मेकिं खालामनाय खोथा गैयामोन खिन्थु जोङो गावसारजोब्बायमोन बेखायनो रिमेकिं जोंना मेकिं नङा जों बे रिमेकिं स्टेजाव दङ ओंखायनो जोंनाव कनफ्लिक्ट फैयो जोंनाव मिसआन्डारस्टेन्डिं फैयो जों बर' हारिखौ बबेजों दैदेनलांनो दा जोङो धोरोमनि बिथिंजोंबो दैदेननो हाया गुबुन बिथिंजोंबो दैदेननो हाया खालि पलिटिकेल पार्टि बेजोंल'बो जोङो भाग बिभाग जायो जों मोनसे खोथा खोनायोमोन मोनसे समाव बर'जों बर' बिराद अनलायलायोमोन सानैजों गलायोबा बेखौ जों मा बुङोमोन बे दाथामसेब्ला बर'जों बर'नि निमाहा होलायदोंबा बे बर'जों बर' बे सोदोबा बे प्रेम अनलायनाय बे सोदोबा खिन्थु जोंनि बर' समाजाव मोनसे समाव दंमोन दा बर'जों बर' होनोबा बर'जों बर' बुलायनायल' खोनायो जोंनाव कालचार अनलायनाय कालचार बे जिनिसा लासैनो थांजोब्बायमोन दा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मखौ मोनसे रेफारेन्स होनानै आं रायखांनो सानदों सोर मानसिया माबेबादि माने इन्टेन्स लाभ मोजाङै एकदम गोसो गोरबोयै मोजां मोननायजों हाबा मावोब्ला साक्सेस जायो बेयाव बैसोनि बार गैया बैसोनि हेंथा गैया एफा उन्दै मानसिया मानो बिदि खामानियाव जों बेखौ बोरै मानिनो
बे साननो हागौ खिन्थु जारिमिना खिन्थायो जे फ्रान्सआव जेब्ला फ्रान्सआ आन्डार दि डमिनेसन अफ ब्रिटिश माने इंलेन्डआव दंमोन माने 100 years माने वारबो जादोंमोन 100 बोसोर युद्ध जादोंमोन बे फ्रान्सआव सासे हिनजावसा दंमोन जायनि बैसोआ 16 बोसोर दंमोन only 16 बिदि दावहा नांलाबाय दंलाय हाया ब्रिटिशफोरजों खिन्थु बे हिनजावसाया मा जाखांखो फाग्लि मेनिया जाबाय आं थुंग्रोनो आखल आखु हिनजावनि नङा गाननाय जोमनाय हिनजावनि नङा गासिबो हौवानि लंपेन्ट गानो थुंग्रि लायो हारसिं फाग्लि बादि होननानै आं फ्रान्सखौ मुक्ति होगोन ब्रिटिशनिफ्राय हारसिं फाग्लि बादि बयबोनो चार्चनिफ्राय अबजेक्सन फैबाय बे मानसियाथ' माबासो बे फाग्लि बियो बिनि खोथाखौ लानो नाङा आरो बे नांबाय स्वयं इसोरानो आंखौ माने आंखौ डिक्टेट खालामदों आंखौ जुद्ध नांनो थिनदों आंखौ ब्रिटिशखौ होखारनो थिनदों अब्ला बे चार्च वर्ल्डआथ' मोनसे रायजोल' नङा बयनिफ्रायबो अबजेक्सन फैबाय बे जादों माबा बियो बे बेराम हरनाय बा मोदाय हरनाय जों जेखौ मोदाय हरनाय बेखौ हेरेसियाव लांबाय बेखौ दन्द होनांगौ शास्ति होनांगौ बेबादिनो अनेक शास्ति होबाय नाथाय बे हिनजावसायानो फ्रान्सखौ मुक्ति खालामबाय शेषआव बे जे चार्चआ बेखौ कनभिक्ट खालामदोंमोन हेरेसि होननानै सासे फाग्लि मानसि होननानै बिसोरनो उनाव बायद' जानाय सिन्था खालामनानै बिसोरो बे उनाव बिबेसना खालामबाय सेइन्ट माने सन्त थारमाने सारबोनानै गोजौ थाखोनि सासे मानसि महापुरुष बे होननानै डिक्लेयार खालामथारो दा शेषआव बे हिनजावानो सेइन्ट ज'आन नाम विभिन्न धरननि आं बुंनो थाङा सासे जोंनि बे बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म सुप्रिमआव फैदों खिन्थु जोंनि गेजेराव जे बर'फोरनि दावखोनायाव बर'नि प्रग्रेस जानायाव जोंनि जे गुबुन मानसिनि अबदान गैया आं बेखौ बुङाखै बयहाबो दङ आं सानो साफ्रोमबो मानसियानो गावनि गोसोजों बे मोजां मोननाय बर'खौ मोजां मोननाय बर'खौ दावगाहोनाय बे खोथाया बयनावबो दङ हारिमु लाइनजोंबो लिरनायनि लाइनजोंबो दावहानि लाइनजोंबो नो रेसपेक्ट बर' मानसिया जांख्रिखांनाय फैदों बे जांख्रिखांनायखौ जोङो कन्ट्रल खालामनानै बेखौ चेनेलाइज खालामनानै डाइरेक्सन होनानै जों जे आवगायलाङोबा बे बर' हारिया जेरै गोदो मुंदांखामोन दाबो बे मुंदांखा जाफिनगोन आरो बे बर'फोर बे साननायजोंनो दिनै जोंनि लेखा रोंनाय सेंग्राफ्रा गोरों गोराफ्रा बेखौ साननानैनो गोदान गोदान डेम'क्रेटिक वेजों बिथांमोना सिन्था खालामनानै बे बिटिआर एकर्डसिम सफैदों बिटिआर एकर्ड सफैनाय लोगो लोगो जोङो मडार्न वेयावब्लाबो जों लेखा फरायनो थाखाय जाथियानो थैलांबायमोन दिनै लेखा फरायनायाव जों आवगायलांनांगौ होननानै सब बिथिङावनो जों आवगायलांनांगौ होननानै बेयाव थियारि जाना फैबाय बेनिखायनो भाइब्रेन्ट कमिउनिटि लेखा फरायावल' नङा साख्रि बाख्रियावबो जोंनो नांगौ बे थिग आरो जोंनि बे कालचार जोंनि राव बांसिनै बे जोंनि लेंगुइस्टिक डेभेलपमेन्ट लेंगुवेज एन्ड लिटारेचार डेभेलपमेन्ट बेथ' अरायबो नांगौ दा जोंहा जेब्लानाखि अथ'रिटि थायो बिमा बिफा थायो अब्ला जों बेखौबो जोंहा खोनासंनांगौ बिमा बिफाजोंबो रागायो थिग रागा जोंलायो थिग अभिमान खालामो बेबो नंगौ थिग खिन्थु बेयो सब समय सत्य नङा बिमा बिफानिफ्राय अननांगौबा बेखौ एसे खुलुमनांगोनबो बिमा बिफाखौ अननांगौबा बिसिनि बाथ्राखौबो मानिनांगौबो जों दिनै नुबाय हल वर्ल्डआनो मोनसे कम्पिटिसनाव दं इक'नमिक कम्पिटिसन पलिटिकेल कम्पिटिसन बे कम्पिटिसना दिनै इन्डियायाव नरेन्द्र मदिनि दैदेननायाव मोनसे इन्डिया इन दि मेकिं जे पृथिबीनि श्रेष्ठ राष्ट्र जानांगौ होनना बिथाङा जेरै प्लेन एन्ड प्रग्राम आरो बिनि थाखाय नांथाबदों बिनि थाखाय बिथाङा इन्सपिरेसन होदों थिग जों बेखौबो जों बिथिंखौबो नाहरनांगोन जिहेतु जोङो माबा फुल प्लेजेट खुनु राष्ट्र नङा बेखौ खालामनायनिबो खोथा गैला जों सिगाङाव बिसोरनि इन्डिया मेकिं बे स्पिरिटजों
जोंबो दाव खालामनाय बिथांमोनजों गोरोबनानै खामानि मावलांनायनिफ्राय आरो हेंथा जानानै थायोब्ला जों आरो बेवहाय जेबो हेंथा मोनगोन बे खोथाया सैथो। स्वाधीनता आन्दोलननि थाखाय सासे इउर'पआव सासे मानसि दंमोन गेरिबल्डी होननाय। बिभिन्न मानसिनि कन्ट्रिबिउसना बेबादिनो गेरिबल्डीआबो आं बेखौनो रायखांखांबाय। बिथाङाबो बिराद इटालि इउनिफिकेसन खालामनायाव बिराद रल दंमोन। बिथांनि आखला सासे जध्दाब्लाबो सासे दावहारुबाबो जेनेबा आंनि थांखिखौ जोबनाय लोगो लोगोनो आं अस्त्रखौ नागारगोन। नंगौ इटालिया जेब्लाखि इउनिफिकेसन जालाङो अब्ला बिथाङा मा खालामबाय, आंनो जेबो नाङा ओरैनानै आं खेथि बेथि खालामनानै जाग्रा मानसि, आं खेथि बेथिखौ खालामनानै जायोसै होननानै बिथाङा बस्थासे माइ लानानै बिथाङा न'आव थांदोंमोन। दा अनेक मानसिनि अनेक रोखोम जोंनावबो बेबायदिनो दङ। आङो दिनैहाय बे मेल बेखेवनाय नामै एसे गोलाव जाबाय आरो एसे बेखौ फोलावाबो जाया। बे हिसाबै आंनि बुंनांगौखौ बे कनसेप्टखौ क्लियार खालामनो थाखाय एसे गोबाव लाबाय। आं निमाहा बिनानै नोंथांमोनखौ बयखौ खुलुमनानै गोसो गोरबोजों खुलुमनानै आंनि बुंनायखौ फोजोबबाय आरो आङो मेलखौ बेखेवबाय।